बाक्सानि मसलपुराव 7 साननि बेसेन नाङै हारिमुआरि मावबादाखौ बेखेवबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बाजानियाव 7 साननि बेसेन नाङै हारिमुआरि मावबादाखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय। बे मावबादाखौ बाक्सा जिल्लानि सदर थावनि मसलपुर बाक्सा डेभेलपमेन्ट ब्लक केम्पसआव लानाय जादों। बे मावबादायाव बर'नि दामजु खाम सिफुं सेरजाजों लोगोसे मोसामु आयदानि सायावबो फोरोंथाय होनाय जागोन। 7 सानसिम सोलोंनो गोनां बे मावबादाखौ बेखेवनानै होयो मसलपुर मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिदुत बसुमतारिया। लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारिया। बे बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै गावनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायदों बिदुत बसुमतारिया। थारैनो आं गोजोननाय मोनदों जिहेतु जोंनि बाक्सा जिल्ला हारिमु आफादा मोनसे मोजां खामानि आखायाव लादों। जिहेतु मावबादा वर्कशप जोंनि जौगाफुनाय लाइमोनफोरखौ गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे गावनि आंगो हारिमुखौबो रैखाथि होनाय बा हारि सिबिनायाव बाहागो लानो बिथांमोनखौ सुजुग होदों। बिनि थाखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे आङो जोंनि आफादगिरिनि जोंजों लोगोसे सारमोन दंफैयो, बिथांमोनखौबो आङो गोसो सिंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों। मानो होनबा बेयो मोनसे मोजां हाबाफारि। 7 दिननि जा हाबाफारि लादों बेवहाय जोंनि लाइमोनफोरनि स्पेसियेलि जोंनि हारिमु जिथु जोङो मोजां मोनग्रा हारिमु अनसायग्रा माने हारि सिबिग्रा जोङो मोजाङै मिथिगौ। बिनिखायनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय लाइमोनफोरखौबो बेखौनो खावलायनो लुबैदे सोलोंथाइजों लोगोसे जोंनि हारिखौबो फोथांना लाखिनो थाखाय जिथु हाबा गावजों गाव दैदेनलांनांगौ रैखा खालामनो थाखाय खामानि मावलांनांगौ बेखौबो लादों। आरो मोनसे खोथाया बेनो जे जोङो जिहेथु जोंनि बर' बिमानिनो सासे गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय सासे बर' फिसा, बेनिखायनो आं बेखौ सानो जे जों बर' जानानै जुदि आसुगुर गावगासेबो गाव बर' हारिनि थाखाय मावनानै खामानि मावनानै होनो हायाब्ला गावखौनो गाव बर' होननानै सिनायथि लानाया आंनि थाखाय आं मोजां मोना बा साबजाथाव नङा। बेनिखायनो बर' जादों जेला गावनि हारिनि थाखाय समाजनि थाखाय जों लोगोसे मोनफ्रोमबो माबायावनो बिथिङावनो लोगोसे हारिखौ लांफानाया मोजां आरो बेखौनो आङो खावलायो। बे हारिमु मावबादानि जोहै जाखांफुनाय लाइमोनफ्रा माबायदि सोलायनाय फैगोन होननानै नोंथाङा बुंनो सानो? ओरैनोथ' दासान्दि जोङो जिथु नुबोदों जोंहा जोंनि लाइमोनफ्रा सिगांनिख्रुइ साबसिनानो जाबोबाय। रोंनायाव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय खननाय गासैयावबो गासैबो सोलोंबाय। खिन्थु माखासे नांबावगौ जाना फैदों जायनि थाखाय दिनै बे वर्कशपनि गोनांथि जादों। बे वर्कशपखौ आरो मानि थाखाय गोनांथि जादों बेखौथ' जोंनि माखासे फोरोंगिरि दामग्रा देग्रा सारमोन दं, बिथांमोना निस्सय साबसिननिफ्राय हामसिन माने गोबां जायगायावनो जोंनि बागुरुम्बा मोसानाय बा जिथु देलायस्रि मोसानाय मोनफ्रोमबो एखे अबस्थायाव थानांगौ, एखे लेभेल जानांगौ। नङाबा बेयाव दाबसेया गुबुन बैयाव दाबसेया गुबुन जायोब्ला माने मोजां जाहैया। जोंनि आरो बर'नि जिथु गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे दंखायो बेखौ माने एखे लेभेलावनो लाङोब्ला जों मोजां जायो आरो बेखौनो वर्कशपआ बेनि गोनांथि जादों। मिरु हारिमु आफादनि मावबादानिबो सासे बोसोनगिरि आं बारग' गाहाय नेहाथारिबो। बेखाय आंहा बाक्सा जिल्लानि जानानै मावनो गोनां गोबां खामानि दं। दा थेवबो दिनैनि बे मावबादायाव आंनो गाहाय फोरोंगिरि हिसाबै बेखौ बाहागो लानाय जागोन। दा बेवहाय दिनै बाक्सा जिल्लाया बे हाबाफारिखौ लानाया जोबोद मोजां जादों। मानोना जोङो सेन्ट्रेल कमिटियाव जोङो वार्कशपआव गोबां माने स्टुडेन्टसफोरखौ जों लांनो हाया, रांखान्थिनि आंखाल। दा दिनै जागायावनो जाबाय लेखा जोङो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय दाफ्रोमबो गामिखौ जोङो लेंहरनायनि स्कप मोन्दों बा बै गामिनि फरायसाफोरा बेवहाय बाहागो लाफैनायनि स्कपआ गोबां दङ आरो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरि बा निउस चेनेलखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गोजोननाय आरो साबायखर बावग्रोनाय जाहैबाय। बेनि उनावहाय आङो बेखौनो बुंनो नागिरोदि जोंनि जिल्लानि जिथु गोसो मोदोम बोलो, बे बोलोजोंसो नैबे 7 सानारि बेसेन नाङै नि थाखाय आगान होनाय जादों।
बेवहाय जोंनि नारा नाथा नाजानाय दङ जायनि बेलायाव आथिखालाव थाखा फैसा गैयाब्ला जेबोखौनो मावनो हाया खिन्थु जोङो थाखा फैसाखौ नोजोर होआलासिनो जि हायो जोङो आखाइजों गावबा गाव एसे होलायलायनानैब्लाबो जोङो जोंनि फुनाय इयुन जोलैनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बे बेसेन नाङै देंखोआरि मावबादाखौ खुंफुंनो थाखाय जोङो थिरांथा लानाय जादों आरो बेवहाय जोङो मोनब्रै आयदायाव लानाय जादों खाम सिफुं सेरजा आरो बे मोनब्रै आयदाखौ लानानै जोङो जोंनि बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोम खौरांफोरखौ दैथायहरनाय जादों आरो आं आसा थियो मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे जोंनि मावबादा खुंफुंनायाव बाहागो लाफैनानै गावनि जिउनि जिथु फरायनायजों लोगोसे मोनसे हारिमुवारि रोंगौथिखौ आरजिना लागोन होननानै आं सानो आरो बेखौ मावफुंनानै जोंबो दुलाराय बर' हारिमु आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया गोजोननाय मोनगोन होननानै आं आसा थियो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।